ฮะไลฟ์फोदों इउटिउबाव मोनाखै जोंहा हनै माथो जेया सारजाला जोंनो जायो आइदै मासि गोफार मुरा दं मोनाखै मादै माथो मालायफ्रा मना बुंजोबथारबाय दावखोथारदो बैयाव होहैनोसै लांदाङाव बाव जाला बाव सारजायाना बाव मुरा दं नैबाव नोलो मुराजोब हाब गोथौथारलै बा मासे ini खुसिंग्रा माबासो एम्बुसो बैयाव लांसैदो र' खेबसेनो ओमफ्राय गोजौआव लांसै इयाव दैखोना लाबोदो बाव जालाना मुरा गोजासै नैबाव लाबोदो खेबसेनो गोजौआव गोरायाव गैया नैल' फवासेबो जाया माबो जाया हेबाखै आंना माबासो आलदा जिरादावसो नैबाव लाबोदो गोजौआव साम'आ ओइ सासेनि नांगौनो मोनाखै माथो गावस्रा मोननायखाय बे हाखु दाखुआव जायो मानो थांखो ना नायनो नागिरबाय आङो ए आं लाइभसो होदों इउटिउबावसो फेसबुकआव होआखै एकदम हान्थुआ गोजा जाजोब्बाय नै बुलायलायबाय एथ' गिदिर मथा मुरायाव मोनदोंना हैद बै बान्दोआव नोगोद गोथौआव गाब्र'नानै माबायाव नांदों हनै आथिं गुदियाव बोरो ना फिसा फिसा फिथिख्रियालाय ini masih सिनायबावला ini बोथिया गोलैलै नाथुरानो सिनायबावा फाग्लासो ini नाथुर Wiji Wiji na pitikri Walau oरै सारजाला फिसाद्रायथार गाखोनांसिगोनसो गोजौजों डाइरेक्टनो ओरै खेबसे नैबाव होबाव नैबाव खेबसे बे गोजौआव बावहाय हलै नांबायलै जायोब्रा जोंनिया नै माबा नांगौ जोंनिया माबासो आलदासो थागोनब्रा थागोन
बा अबाव मोना एफा गिदिरलाय अबाव मोना नास्रायबरा खोबायना गैया नाया नै गावनो हरनो नागिरबाय आरो हरबावा नैलै फिसा-फिसौखौ लायाबा मा उफायबाव ओइ मोदाय बिदिखौ लायाबा माथो उफायबाव जोंहालाय बिनो नै मासे बिदि खुसिया मेरला नुबाय नुबाय बोरै खालामबावनो रोङासै आं थांबाय सोनदां फाग्लासो हाब्रु फैबा बिदिया गाज्रि जाया जानांगौ Gimana? मानसिया मोनाखै दाबो रोङासैसो